मानसि फैदों आरोना दायो नायनो र' थांसै बोरैथो सासेयालाय फै सोर सफैबाय सफैनायालाय गारिफ्रानो नायहरनाय जालायबाय आं दिनैहाय मा बुंबावनो ना मा बुंबावनोसो जाहैबाय दाना दायो सफैबाय आरोना जों लोगोफोर नै माबायदि गारि दंफैयो ओरैबायदि मानसि फैदों आरोना नायनो आरोना नै जोंना नैबे बिथाङाबो फैदों आरो बेबो बानायगासिनो ब्लग नोंथांमोन नों बेयाव मानो फैदोंमोनलाय सार आङो एसे माने मानसिफोरखौ गोबां माने बेयाव फैदों होननाय खोनादों माने मोनसे मा खालामनो जेनेब्ला जेट फाइटारनि माबा लोगोफोरजों दायो गेट सिङाव हाबबाय आरोना नै जोंना सासेया बोरैथो दासो फैगासिनो लोगोफोर आं दासिम खेबसेबो बे जोंनि खाथियावब्लाबो हाबफेराखैमोन आरोना बे एयारफिल्डआव नैबे बिथाङाथ' फैबायमोन खोमादोंना फैबाय फैनायालाय फैबायमोन बियो माथो मोदान जोब्बायब्रा मोदान जोब्बाय हा सिक खालामनायखौ लायासैलां एसे बोरैबा होनगोन साननानै आरोना इउटुबार धनि पल' एयारपर्टनि नोजोराखौ माबायदि बरिया जेट फाइटारनि श' देखायनो नागिरदों आरो ना लोगोफोर अरुणाचल आसाम जों गामिनिनो बिथाङा हाबा जाखाबाय आबौ दायो नायदो डेन्जारेस जुद्धआवहाय बाहायग्रा बोलायबाय मानसिफ्रा माबायदि भिडिअ लागासिनो नै गासिबो ओरैजायाव बियो ओरैबायदि मानसिफोर नायफैदों नै लोगोफोर ओरैजायबो भिडिअ बानायगासिनो नै गोजौ नै आबौमोना मोनफ्रोमबो अबेथिं थांखोथाय मानसिफ्रा थांहांबाय नै एसे जोब्बाय खोमादां ओंखारबाय माने दायो जोब्बाय लोगोफोर नै बयबो थांनो ओंखारफिनजोब्बाय जों नायखांबाय आरो ना नायनानै बिराद मोजां मोनबाय ओरैबायदि मानसि फैदोंमोन दायो जोंबो थांनो ओंखारलांफिनबाय आरो ना लोगोफोर एरोप्लेन में जाना गाड़ी
वहाँ बैठ के सब देख रहे थे अरे गेटआ नैबेनो गनि फल'नि ओरै थांखानोसै ओरै बारस'खानोसै नांलालै ना ओरै थांखानोसै आं बारस'नाय लानोसै मेंगुलायबायलै माथो लाथारखौ लाखिबाय नैबाव नायलाय लोगोफोर ओरैबादि गारिया दंफैखायोमोन आरोना लाखिनांगौमोन लायलासो बाबाय थै 10 थाखानिखौनो लायबाव नामा आसोल थांफिनसिगोन आरोना बिराद जाम जाबाय आरोखि दायो मानसिफ्रा नोगोद फैखादोंमोन ओरैबायदि मोनदों जाम्बा खालै बियो जाम्बा थाखो गालांगासिनो जों थांफिननोसै आरोना ओरैबायदि मानसि खामोन र' आसोल एसे लासै सालाय ओरैबायदि मानसिमोन थोद साला